हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसाम पुलिसनि आपडेट लाना फैदों एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन गाबोननिफ्राय एबा 12 अक्ट'बर जानाय लोगो लोगो APRO दा बे एप्लाइ जादोंमोन 2020 आव गोबां कनफ्यूज जागासिनो दङ बे गोदान नङा लोगोफोर एप्लाइ जाखानायसो आरो बिनि रिलिया जासिगोन अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जागोन दा गलागाना 25 अक्ट'बराव जागोन दा गोबां दङ डिसेम्बरसिम जाहैगोन डिस्ट्रिक्ट वाइज जागोन रिलिया आरो गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो जागोन दा बिदिब्ला नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हासिगोन 12 अक्ट'बर जानाय लोगो लोगो एबा गाबोन दा बिदिब्ला बोरै डाउनलड खालामनांगौ आरो माला जामारगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन दानिया लोगोफोर जों बोरै एडमिट डाउनलड खालामनो हागोन बेखौबो नायगोन बेखायनो जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनानै जों बेयाव माखासे गाइडलाइन्सखौ नायफिनसै एडमिटनि दा बेयाव अफिसियेल नटिस फैखाबाय डेट मिन्स रिलिया जामारसिगोन आरो एडमिट नोंथांमोना मोनसिगोन नाथाय माबाफोर टेक्निकेल प्रब्लेम जायोबा सानसे साननै लेट जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना गाबोन मिथिगोन जेब्ला 12 अक्ट'बर जायो दा बिदिब्ला जों नटिसखौ डाउनलड खालामना नायनोसै दा बेयाव डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायफिननो हागोन रिलिया माब्ला जामारगोन डिस्ट्रिक्ट वाइजआव दा लोगोफोर बेनो जाबाय अफिसियेल PDF फाइला नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालाम आरो बे एप्लाइआ जादोंमोन 2020 आव जादोंमोन APRO साइन्स स्ट्रिमनि बेनिफ्राय मेसेन्जाराव साइन्स नाङामोन दा बेयाव रिलिया स्टार्ट जाजेनगोन लोगोफोर 25 अक्ट'बरनिफ्राय गलागादा दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बेनिफ्राय क'क्राझारा दङ लोगोफोर नभेम्बर 8 निफ्राय जागोन आरो बाक्साया डिसेम्बराव जागोन 3 निफ्राय थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गोबां दङ नोंथांमोना डेटखौ नायना ला स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन दा बेयाव लिरनाय लेखा नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन होननानै बुंनाय दंखायो बेनो जाबाय लोगोफोर गाहायाव मोनगोन दा गाहायाव जोङो स्क्रल डाउन खालामनानै जोङो मोनगोन 12 अक्ट'बराव एडमिट डाउनलड खालामनो हागोन होननानै बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो डेट मिन्स बेयो जामारगोन एबा एडमिट डाउनलड खालामनो हागोन गाबोननिफ्राय दा बिदिब्ला वेबसाइटआ जाबाय SLPR बेयावनो हागोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेनिफ्राय जुदि नोंथांमोना एडमिटआव प्रब्लेम जायोब्ला कल खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ एबा इमेल ID होनाय दङ बेखौ नोंथांमोना कल खालामबानो जाबाय जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा बेनिफ्राय नोंथांमोना माबोरै डाउनलड खालामनांगौ प्रसेसखौबो नायखादो एडमिट डाउनलड खालामनाया मानोना खायसेना आइडिया गोमायो गोबां गोबाव जाबाय दा बेखायनो जों अफिसियेल वेबसाइटआव फैफिननानै एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसखौ जों नायफिनसै दा लोगोफोर बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जाहाथे मटिभेसन जायो आरो नोंथांमोना प्रेक्टिसआव खालामनो थायो मानोना गोबां टाइम दङ नोंथांमोना दासिमबो प्रेक्टिस खालामाखैबा खालामना लादो दा नोंथांमोना जाहाथे क्वालिफाइड जायो मानोना भेकेन्सिया खमथार दा बिदिब्ला जों एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसखौ जों जागायनोसै लोगोफोर बेयाव बोरै बोरै एडमिट मोननो हागोन नोंथांमोना दा बे जाबाय लिंकआ दा बेयाव फैनानै एडमिट डाउनलड खालामब्ला मोनथाम अपसन दङ आरो दा बेयाव नोंथांमोना गिबियाव फन नाम्बारजों हागोन एबा बे गैयाब्ला इमेल ID जोंबो हागोन बा बे गैयाबा नोंथांमोना एप्लिकेसन ID नाम्बारजोंबो हागोन लगइन खालामनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना भेरिफाइड खालामनानै एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बेनो माबाफोर जुदि प्रब्लेम जायोबा लगइन खालामनायाव नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार होनाय नुदों दा बेयाव 10 AM निफ्राय 5 PM सिम कन्टेक्ट खालामनो हागोन आरो लोगोसे इमेल खालामनो हागोन नोंथांमोना फिडबेक मोननाय जागोन आसाम पुलिसनिफ्राय दायो लोगोफोर जेब्ला नोंथांमोना रिलियाव थांगोन अब्ला माखासे डकुमेन्ट्स लांफानांगोन गासैखौबो अरिजिनेलखौ आरो बेजों लोगोसे जेरक्स कपि खालामनांगोन आरो कभिडनि माखासे गाइडलाइन्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ एडमिटआव बेबायदि मोननाय जाखागोन जेरै नोंथांमोना मास्क गानलांनांगोन बेनिफ्राय हेन्ड सेनिटाइजार लांफानांगोन बेखौ नांखाथारगौ आरो नोंथांमोना गासैबो COVID-19 नि रुल्सखौ मानिनांगोन फल' खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना एन्ट्रि जागोन गेटनिफ्राय थ' बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव